गारि बोराया थिगैनो दं आंना जेबो जायाखै लामा गाज्रियाव गामियाव बेनो सोलियो गोदान नांथ'वा गोदान नांथ'गो जायाखै बेनो सोलिथ'यो लामा गाज्रियाव आरो गामियाव हाब्रुआव देनां टाउनाव खारबा गोदान लागोन मुसलपुराव बरमायाव खारबा देनां गोदान लासिगोन हा बेखौनो सलायथ'सिगोन आं जेबो जायाखै बाजाराव थांनि ओइ आलफा थाथ' जेबो जायाखै गारिया बरिया गोबां खामानि दंलै न'आव गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द गोबावथार जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया मा बुंनो जालायलांदों दिनै न'आव खान्थाल जानो फैदो बेनिफ्राय नायदै जाना आलफाखौ नाय आसरित आरो नायदै नाय खान्थालनि बिगुरखौबो जायोनो नाय नाय दा डेन्जार आलफाया खान्थालखौनो जायो आसरित गोथावथार फुंबिलि सम दैजों खान्थाल जाग्रोबाय आं जानो लुबैदों बोथोरनि दाउआबो दाउ मा होनो बेखौ मा दाउ होनो बेखौ आसरित हाब नै नायलाय डेन्जार खान्थाला ओरैबायदि गोथाव जादों नै सारलिया जायो नों जायो नोंबो जायो नामा आरे आलफाखौ नुनानै सारलियाबो खान्थाल जानो सोलोंबाय आं दा बे समाव न'आव बेनिफ्राय आं न'आव फैयोब्ला अखा फैफाखायो आंजों ओरैबायदि मोजां नैबे निम्बुआ बेसेबां लायो दखानाव थाइबाना बाजारफोराव जों बायनो सोङोब्ला मा बे निम्बुआ थाइबा थाइब्रैयावबो मोना थाइथामावबो मोना बेनिफ्राय दा जोंहा फानगोन आरो बेफारिफोर फैयो बेफारिया मा दाम होयो मिथिबायना बे निम्बुखौ बेफारिया मा दाम होयो बे हांसो राजाया आदा फिसिलांनायमोन जोंहानि आदाया बागानपारा सकआव बे हांसो राजाखौ नुयोब्ला आदाखौ गोसोखाङो बेनिफ्राय दिनैसिम जोंहा बे हांसो राजाखौ फोजोबाखै माने आदानि नामावनो दोनबाय दं मानो होनोब्ला आदाया फिसिदोंमोन बागानपारा सकआव बेनिफ्राय बे हांसोआ दा जों गैला सकआव गैला बेनिफ्राय न'आव लाबोनानै बे हांसोखौ जोंहा फिसिबाय थायो बाट आदा फिसिनाय सिगांनियाथ' गैला बेनि फिसा नाथाय हांसो राजाया दं आरो मासेबाबो मानैबाबो दंबाय दं आरो ना आदानि नामाव आं माने फोजोबनो होआखै बेखौ हांसो राजाखौ फोजोबनाङा आदाया सिगां फिसिदोंमोन बे थाबाय थानांगौ जोंहानि न'आव होननानै आङो दासिमबो आदानि नामाव बेखौ फिसिबाय थानाय न'आव बेनिफ्राय थाइबानि सिङाव मोना जोङो निम्बु मोनसेखौ बाजाराव दखानाव बेनिफ्राय जोंहानाव फैनानै बेसेबां दाम फैयो मिथिबायलु 100टायाव 100 ल'यो थाइसेल' फैयो थाइसेल' होयो बिसोर थाइनैबो बवा निम्बुखौ थाइनैबो बवा बिसोर थाइबायाव फानखायो ओमफ्राय 1.5 टाकाबो बवा बिसोरो 100ल' बेनिफ्राय जोंहा बे बाराव मा रागा जोंनानै फादाराबो फानाखैनो फानारा माने हरा मोनजोबथो ओमफ्राय देनां जेब्ला मोनजोबगोन मोनां जागोन अब्लानिया मा होगोननो 250 टाका 200नि सायाव होयो जाहैबाय अब्लानिया थाइनैनि एसे बारा होफैयो आरो ओमफ्राय दा होआ बिसोरो जों गुवाहाटीयावनो जा जेरावखि जायानो जा जों थाइबानि सिङाव मोना थाइनै होबाबो बिसोरो माने थाइनै होबाबो एसे हरजायो आरो थाइसेयाव थाइनै होब्लाबो मानो होनब्ला बिसोर थाइबायाव फानोना थाइसेल' होयो माने बेनिखायनो देग्लाय ओरैबायदि जानानै दङ ओमफ्राय जोंथ' बायां जालायना दङ बेफारिफोरा फैयो थाङो मानो फाना नोंसानना मालाय फादारा जोंहा रागा जोंना फानानो नोंसोर सोरला फैसा थाइसेबो होआ जोंनो थाइसेल' होयो होनना बुङो मा दाम खमाव नागिरो जों बोरै फाननो होनना आलफा नाय डेन्जार आलफाया बा खान्थाला ओरैबायदि मोजां जादों हा गसला नों सारलिखौबो फोरोंसै सारलिया जाया सारलि नों जाया आया सारलियाबो बेखौ जानाय नुनानै ओइ खबर लानाय जाथाराखै आंनि लोगोफोरनिया मा खबर हा इउटुब भिडिअ नायलाय माबायदि डेन्जार ओरैबायदि खाट्रा बे मानिनांगोन आरो नै आलफाया
थोद फाग्लालै नु खारग'खाया बेजों ओरैबायदि स्पिडआव जायो जानायाबो अख्लाबजोबगोन बे मानसिखौबो बेफोरबायदि खान्थाल जानोसै जोबोर गोथाव जादों खान्थाला आं फैबा अखा फैमारो गरमथारमोन ना दाखालि बावैफोर मैया सनिबार आरो दिनै सानडेखौ नाय अखा फैफाखायो आंजों उन उन अखा फैखाबाय थायो जेसेबां दिन आं न'आव फैदों एसेबां दिन आं फैखालि अखा फैफागासिनो दङ मैयाबो माने आं सान्दुंखौ मोनाखै आरो गरमखौ मोनाखै अखा ग्रोब ग्रोब आफाया बाजाराव थांनायदो टम टम बायसिगोन र' नों सिन्था खालामनांला एसे नेथ' आफा इसे नेथ' र' नोङो दुर्गा फुजा बायथो नोंनो टम टम बायमारसिगोन आं जासमिनजों नोंजों बायलुजों बहाबा थांबा साथामबो लांबाय थाबानो जाबाय साहा फुदुं दा बहा कफिखौनो होना होदो दे दाय लोंना खारनोसै आं बाजाराव थांनि खान्थालजों लाल साहा जानांगौलै ना उदैयावसो थांगोन ओमफ्राय केक फुंनि जानाय नेगासिनो दं बे खान्थालखौनो बेगरखौबो जागोन नामा खान्थालनि बिगुरखौबो जायोनो जोंहानि सैमाया मानिनांगोन जासमिना फोरोंनाय नामा जासमिना आसरित आरो जिबनाव नुफेराखैमोन खान्थालनि बिगुरबो लांना जायोनो ओइ सारले जानाङा आलफाया दुस्थ' इयो आलफाया अयथासार दुस्थ' बाजाराव थांनि जल्दि जल्दि गोथाव जादो लाल साया निम्बु सेबना जागौमोन एसे मोनो आरो गोथाव जाबावगौमोन नेगासिनो चार्लिनो नै चार्लि ओइ आलफा र' नोङो दुस्थ' साबखांखायो जानोसै खारनोसै अब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ओरैनो जानला मोनला भिडिअ बानायनाय जाबाय आं जेबो रायलायनाय जायासै